isu nih sudah belum nih guys tunggu Hello everyone, welcome back to my channel. So गिबियावनो बयनिसिमबो रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनाय सिबिनाय बावहरनाय थाबाय. So लोगोफोर दिनै जिहेतु बैसागनि 1 तारिख so आं दा थानसालियाव थांनो ओंखारदो. आंजों लोगोसे नोंथांमोनाबो थौफादो. So guys, दा आं मन्दिराव सफैबाय आरज गाबग्रोनोसै. नै जादा खुलुम थांगासिनो दं. बोथोरा गोदान जाबोयो. दाउखौ गाबसोनो गोथारै आवगायबोदो. बे बुहुत मोजां बाथ्रा. तो बयबो जुदि नाजानाय थायोबा निश्चय जोङो मुस्रि देवबार बर' बिथाङा दा बैसागु खुगा मेथाइ खनदों बिथांखौ आं गुरैयै खावलायहरबाय दामग्रायाबो लोगोसे खाथियाव फै मोजां जायो दामग्राया खाथायाव जानजियाव लानानै फै सिफुं दामग्रायाबो फै बिदि खाथियाव फै So guys, दा आर'जआ जोब्बाय ओमफ्राय दा माइनाव थिसनगोन आयंमोनहा लांगोन आरोना माइनावखौ ओमफ्राय स' बेवहायनो माइनाव थिसननो थांनो जोङो रेडि जागासिनो आर'जआ जोब्बाय ओमफ्राय माइनाव थिसनखांनानै जोङो बुट प्रसाद जाफैफिनगोन आरोना मन्दिरावहाय बैसागु बायखांब्लानो खौलांनोसै बैसागु जोबखांब्लानो मानो आंखो बैसागु बायखांब्लानो खौलांनोसै बैसागु itu dal deh medan milai deh ber Serius ama ya? Iya? Aku betul kayak itu tak jam nanti sosial kulung tangan kema sungguh apa tangan ini ya merai itu buk lagi itu bu mana benar-benar ni? Ya, mana benar-benar? Salang bayalai silang
अननाय गैया जाबाय रावबो बिनि थाखाय बिमा बिनि थाखाय आइ माइनावनो जोंखौ निमाहा होनांगोन आइ माइनावनो जोंखौ निमाहा सफैबाय ओमफ्राय माइनावखौ थिसनखांबाय दसे जों मोसाना थांनोसै जोङो बैसागुनि मुङाव आयंमोनहानि सिथ्लायाव फाख्रिसे मोसानानै थांसै स' गाइस दा जोङो प्रसाद जानो रेडि जागासिनो प्रसाद जानो जगासिनो नै बिथांमोना जागासिनो ओमफ्राय आं बिथिंजाय गेजेरावनो जबाय So guys, दिनैनि भिडिअ बेसेनोसै नोंथांमोना नायनानै मोजां मोनबाय लाइक कमेन्ट साबस्क्राइब एन्ड शेयार खालामना होबानो जाबाय थेंक इउ फर वाचिं